So लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव BTC नि फैबाय थानाय MP इलेक्शननि सोमोन्दै आङो मोनसे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबोद नायनो हागोन थामनेलावबो आं लिरखाबाय माबायदि राजखान्थि खालामोबा बै राजखान्थि हान्जाया नेक्स्ट MP इलेक्शनाव देरहागोन बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव खिथानानै दिनै भिडिअ लाना फैबाय आरो बाथ्रा बेनो लोगोफोर जोंनि गेजेरावहाय मोननैल' फेक्टर आं ओंखारदों BPF आरो UPPL ओमफ्राय मोननैबो राजखान्थि हान्जाया जोंनि बर'निफ्राय जोनोम मोननाय एबा बर'आ मानसियानो बेखौ जोनोम होनाय UPPL खौबो बर'नि दैदेनगिरियानो दैदेनगासिनो दङ आरो BPF खौबो बर'नि दैदेनगिरियानो दैदेनगासिनो दङ दा बाथ्राया जाहैबाय मा जों MP इलेक्शनाव जोंनि बर' मानसिफ्रा बोरै देरहागोन दाना दा BPF नो सोर भट होगोन दाना बा UPPL नो सोर भट होगोन दाना थ' बर' मानसियाथ' दंखायो नङा होमबा मोनसे गामियाव बबेबा गामियाव BPF आ बांसिन दङ UPPL आ खमसिन दङ बे आरो बबेबा गामियाव UPPL आ बांसिन दङ सापर्टारफ्रा ओमफ्राय BPF आ खम जुरि दङ आरो बबेबा गामियाव समान समान BPF बो UPPL बो समान समान दङ माने सापर्टारफ्रा अके बे जाहैबाय मा आं जोंनि स्पेसियली बर' मानसिफोरनि थाखाय बुङो आरो बर' सुबुंफोरनि थाखाय दा बर' मानसियाथ' जों थोजासे मोनगासिनो दंखायो BPF आबो मोनदों बर'नि भटखौ UPPL आ मोनदों बर'नि भटखौ दानिबा जोङो जुदि देरहाथारनांगौबा जोङो मानि सायाव जों बांसिन नोजोर होनानै जों खामानि मावनांगौ बबे जातिनि सायाव जोङो बांसिन नोजोर होनानै खामानि मावोब्ला नेक्स्ट इलेक्शनाव देरहागोन स' बेनिनो आङो माखासे आइडियाफोरखौ आं शेयार खालामनो नागिरदों आंनि थौले मेलेमजों बेनो आरो स' लोगोफोर नोंथांमोना जायखौखि मोजां मोना मानो UPPL खौनो मोजांमोन बा BPF खौनो मोजांमोन आंहा बुंनांगौ गैया गासिबो दिनै बयबो डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दंखायो मावदों BPF आ मावबोबाय आरो दिनै UPPL आ मावगासिनो दङ मावदों स' बेखौ मावनाया मावदों होनगोन मावैखौ मावै होनगोन नङा होमबा आं बुंगोन बेखायनो नोंथांमोनहा जुदि मोननैबो पार्टिखौ सापर्टारफोर दङ आंनि बे माबाफ्रा भिउवार्सफ्रा आंनि भिडिअ भिउवार्सफ्रा आरो आंनि फेमिलियावहाय सोरबा BPF नि सापर्टार दङ सोरबा UPPL नि सापर्टार दङ अके नो प्रब्लेम थानांगौ आं फुलि सापर्ट आं हाग्रामा सारखौबो मोजां मोनो आं UPPL खौबो मोजां मोनो प्रमद बर' सारखौबो आं मोजां मोनो मानोना मानि थाखाय आं मोजां मोनो बिथांमोनहा बर' हारिनिनो दैदेनगिरि साफा साफा आरो BPF खौबो बर'नि दैदेनगिरिफ्रानो जोनोम होखानाय आरो UPPL खौबो बर'नि दैदेनगिरिफ्रानो जोनोम होखानाय स' बेनिखायनो गासैबो समान बेनिखायनो ओंखायनो आइडियाया बेनो लोगोफोर जुदि जोङो मोननै जातिनि सायाव जोङो नोजोर होनांगोन जुदि नों देरहानो लुबैदोंबा MP इलेक्शनाव मिथिबायना मा जाति गोनां बेनो जाहैबाय मा आदिबासि मुस्लिम आदिबासि आरो मुस्लिम बे मोननै हारिनि सायाव जुदि जों खामानि मावोबा गोब्राब खामानि मावोब्ला बिथांमोननो बिसास होनो हायोब्ला बिथांमोनखौ फोथायनाय लाखिनो हायोब्ला 100% देरहागोन दा ओरैबायदि जायो आदिबासिफोरनाबो बिसोरो नों आं जानला बुंनायफोरखौ बिसोरो लाया आदिबासिफोरनाबो ओरैबायदि बुस्थु बिसोरो गाबोन इलेक्शन बा नै दा मोनायावनो बिथांमोना गामियाव सासेनो फन हरबाथाय बे सोलायजोब्बायबा दा बिनिखायनो बिथांमोननि बाथ्राखौ सोर लायो बिथांखौ सरासनस्रा सुबुंखौ बुजायनो हाग्रा आदिबासि सुबुंफ्रा सोर बेखौ स्पेसियली BPF आबो UPPL आव नागिरनो हानाय जानांगोन नागिरनानै हमनांगोन बेजों मोजां रायलायनांगोन बेनि प्रतिश्रुति होनो हानाय जानांगोन अब्लानो फैबाय थानाय भटआव देरहागोना एकदमबारे सियरखा आरो आं होनखादों आदिबासिफोरना गाबोन भट बा दा मोनायावसो जायो बिसोरना मा बेकिं जायो नामा आं मिथिया आरो दा थाखाजों सोरबा लिडारखौ बायो नामाथाय ओमफ्राय बे गामियाव फन हरबाथाय गावबुरानो खिथाबाय सोरबा खिथाबाय बे खिथाजोब्बाय भटआव मुगाव होनांगौ नांगोलाव होनांगौ भटआ ट्रेक्टराव होनांगौ होनबाथाय जाजोब्बाय आरो बा बिबाराव होनांगौ होनबाय लोगो लोगो बे जाजोब्बाय आसरित बुस्थु मिथिबायना माने आदिबासिफोरनि बे आरो मानोना आं गामियाव थाग्रा मानसि नालाय जों मिथियो एसेबाबो बे आरो मोनसे जाहैबाय मा मुस्लिमफोर अके मुस्लिमफोरा दा बिराद लोब जों मिथिङाव ओंखारो फुरा ओंखारो बिथांमोना गारि भारा मोनबानो थाङो बिथांमोना 200-300 होबानो बिथांमोना थाङो आरो बिथांमोननि गोसोआबो ओरैबायदि गोसोना बिथांमोनावबो मानसि बेबायदिनो थायो बै मानसिफोरनि बाथ्राखौ बिसोर लायो दै स' माबायदि मानसिफोरनि बाथ्राखौ बिथांमोना धोरोमनि मानसि बिसोरबो नङा होमबा आल्लाह होयो बिथांमोनहाबो मस्जिदाव हाबो दा मस्जिदाव बिथांमोना सोरबा सासे माबा थायो मस्जिदाव बिथांमोना सासे दैदेनगिरि थायो मौलाना ना मा होनो आं मिथिया बिथांमोनखौ लोगो हमहैनांगौ बिसोरो मोजां रायलायनांगौ प्रतिश्रुति होनो हानाय जानांगौ बिसास खालामनो हानाय जानांगौ आरो बे मौलानाया जेब्लानाखि मस्जिदाव मानसिफोरखौ बुंबाय
बा बिथाङा फोरमायबाय माने बेखौ गुरु इसोर होननानै बिसोर मानियो नालाय मौलानाखौ स' बेखौ जुदि हमनो हाबाय देरहाबाय नङाबा बे मौलानाखौ फब आरो माजों फब थाखाजों फैयो थाखाजों फबो ना स्किमजों फबो ना माजों फबो माजों फबो फब खिन्थु बेफोरबायदि मानसिखौ हमथारनांगौ आरो मुस्लिमखौ अब्ला मुस्लिम भटखौ मोनजोबबाय नङाबा नों दानि जायफोरनाखि माने पार्टियाव ओंखारफादों मादों बिसोरनि बुंनाया जाया हयथ' बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा होगोन बिनि कयजन लोगोफ्रा होगोन खिन्थु होनाय नङा स' जायनि कलाव जोङो मोनबोबाय थादों फैबाय थांनाय समफोरावबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मालाय मोजां मावनो हादों बिथांमोना दिनै मिथियो सोरखौ हमोबा मुस्लिम भट मोनो सोरखौ हमोबा आदिबासि भटखौ मोनो बिथांमोना मिथिबाय दा जुदि इउपिपिएलआबो मोनजानो लुबैदोंबा बेफोरबायदि सेक्रेट माने माखासे माबाखौ आइडियाफोरखौ लानांगोन आरो बिथांमोननिखौ लोगो हमहैनानै बिथांजों रायलायनानै प्रतिश्रुति होनानै माबा खिन्थु नङाबा सोरबा लिडार दैदेनगिरिनियाव थांनानै सोरबा गामिनि आं दैदेनगिरि होननानै बिनो जुदि फैसा जासिबाय 2 लाख गामिनि मानसिखौ जोंनो होजोबनांगौ बे जानाय नङा जायनो 2 लाख होदों बेनो गावनो मथायजोबबाय फैसाखौ मिथिबायना माने सिगां समाव बिदिनो बुहुत जादों जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा इउपिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिराद फैसा जाजादों बिथांमोनजों मुस्लिमफोरजों ओंखायनो हुसियार जा सोरबा दैदेनगिरि बुंनायाव दाथां मौलानाफोरनि बाथ्राखौ खोनासं आं दहायनो होदों मौलानाया जेब्लानाखि खेबसे बुंबाय बेखौ इसोर हिसाबै बिसोर मानिबाय नालाय बिनि बाथ्राखौ लागोन आरो बिसोरो भटखौ होहोगोन जोंनि थाखाय फैबाय थानाय इलेक्सना मस्ट इम्परटेन्ट एमपि इलेक्सन स' बियाव जोंनि बर' मानसिया देरहाथारनांगौ आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायदों एकदमबारे देरहाथारनांगोन बाहाय बिपिएफआ देरहायोना इउपिपिएल देरहायो खिन्थु बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैनि गेजेराव मोनसे देरहाथारनांगोन दस्रा नङा आं बुंबाय थादों बिपिएफ नङाबा इउपिपिएलआ देरहानांगोन नोंथांमोनाबो बिपिएफजों सापर्ट जाबाय जादो सोरबा इउपिपिएलजों सापर्ट जाबाय जादो नोंथाङा बिपिएफनो होदो इउपिपिएलनो होदो खिन्थु भटखौ जानला मोनला होनानै नस्थ' दा खालामसै मानोना राजनितिकआव एसेबाबो माबा मोनसे बुंनाया जाखायो खिन्थु नोंथांमोननो जुदि जौगानाय नांगौबा डेभेलपमेन्टनि खामानिखौ सोर मावगोन जाय सरकाराव थायो बिथांमोना मावगोन दिनै इउपिपिएलआ थाबाय इउपिपिएलआ दिनै मावगासिनो दङ बिथांमोना दिनै प्रतिश्रुति होनायखौ मोनसे उनाव मोनसे मावबोगासिनो मावबोदों थांनाय समफ्रावबो हाग्रामा महिलारि साराबो गोबां मावबोबाय जायफोरखौ जों दिनै थाबायनो मोन्दों फाक्का लामा सिसि लामा गोदो हाद्रि गुफुंलायनाय दैलांबा हाब्रु ग्ले ग्ले आदैसिम हाब्रु हाबलायनाय बेफोरबायदि अबस्थामोन आरो बेफोरबायदि अबस्थानिफ्राय दिनै हाग्रामा महिलारि सारा बोखांनानै लाबोबाय लामा दालां गैयियाव खालामना होजोब्बाय बिराद मोजां इनफ्रास्ट्राक्चारफ्रा फुरा जाखादों हाग्रामा महिलारि सारनि समाव आरो दिनै जेनेबा इउपिपिएल गभर्नमेन्टआबो मावा नङा मावबाय बिथांमोनाबो माब्रैबा मावाबाथ' नोङो रायजोखौ बोरै मोननाय नङा रायजोखौ मोननो थाखाय नों खामानिखौ मावनांगोन प्रतिश्रुति होनायखौ नों फुलफिलमेन्ट खालामनांगोन अब्लासो ना मोनगोन दा बेनिखायनो आङो बे मोननै आइडियाखौ होनाय जाबाय जुदि जोङो एमपि इलेक्सनाव फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जों देरहानांगौबा मुस्लिम भटखौ बोनो नाजादो आरो बिथांमोननि मौलाना ना मा होनो मस्जिदाव थाग्राखौ बेखौ मोजाङै रायलायदो आरो बिसोर इसोर हिसाबै बेखौ मानियो नालाय बिनि बुंनायखौ बिसोर लाजोबो बिसोर माने प्रतिश्रुति होदो आरो बा माबा मोनसे बेनो बान्दोल खाथुमनानै हैदो होमबानो मोनगोन बिथांमोना जै होबाय नङाबा कंग्रेसआव होना होजोबा कंग्रेसआव बेखार थांजोबसै भटआ होमबा सेस ओरैबो जाया जानोसै दाना लास्टफोराव दा बिनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय बिपिएफ आरो इउपिपिएलखौ अननानै बिथांमोनखौ मोननै जाथिनि सायाव फेक्टर खालामनानै खामानि मावबानो जाबाय थेंक इउ